बेस्ट ऑफ लक जानू। हेलो, अच्छे से खेलना बच्चों। डीवीए टीम। यस सर। यस नीलेश। यस। Let me give my congratulations to the students who are preparing for IAS examination. They have. Hi लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय। जों थांनो ओंखारदों लोगोफोर दुवारकायाव आरोना। दिनै बर'फोरनि फुटबल खेला दङ, बेखौ नायनो थांगोनबो आरो गेलेगोनबो बाबुआबो हासबेन्डआबो। स' लोगोफोरजों थांनोसै दा बाबुनि स्कुलाव थांनि। बाबुखौ माने बाबुआ एग्जाम दं नालाय, बाबुखौ लानानै जों ओंखारलांसिगोन आरो लोगोफोर। बिदिब्ला थांबाय थानोसै आरो नोंथांमोननो आं फुटबल खेलाखौ दिन्थिगोन। बिराद इन्टारेस्ट जागोन लोगोफोर दिनै। फैबाय जों लोगोफोर बाबुखौ लाना स्कुलनिफ्राय। बाबु इउनिफर्मखौ गानस्लायबाय आरो नायो। दा लान्च जाना लाथोसै। दुवारका सहैनायाव लागै एसे टाइम नांगोन नालाय। बे हनुमान मन्दिर आरोना, करलबाग खाथियाव। बेसेबा गोजौ लोगोफोर, आं नोंथांमोननो दिन्थिनि बेखौ। नैबे उनथिनिफ्राय बेखिनिया एयारपर्टनि लामा आरोना लोगोफोर। नै बोथोरा जि मोजां स्रां स्रां जाथारदों। जोमैया सान्दुं दुंबाय थादोंना बे साननैसो। स' लोगोफोर जों सफैबाय आरोना ग्राउन्डआव। ओरै स्टार्ट जानोसै फुटबल खेलाया। आयो गथ'फोरा इनो। ग्राउन्डआव। हाय बाय हाय। फुटबल खेला मार इन्टारेस्ट। औ गान्दौलाया फैबाय बेस्ट ऑफ लक जानू। हेलो, अच्छे से खेलना बच्चों। नया फोन लिया आंटी आपने? नया फोन कौन सा? ये वाला? किसका? आपका? नया मेरा। अंकल नहीं, किससे खेलना है? डीवीए टीम। यस सर। डीवीए। यस नीलेश। यस। यस विमल। यस अनिरुद्ध। नित्या। सुपर 50 वाला डीवीए। Start. Halo. Dengar lah jam berapa tu? Halo, jangan itu. Berkau nak boy? Oi.
कैमरामैन, हमको भी कैमरामैन ले लो। जिले टीम एंड एफसू स्टूडेंट पर नहीं आ रहा ना बे, ताई बे जिले टीम हमारे रेफरी को पानी देते हुए। हाँ चलो गोल गोल गोल। ये नीचे थाबैनो फैनांसिगौ जोंहा फाइनाल मैच जागायनायनि समा जाबाय। फाइनल स्टार्ट सुपर 50 आरो दिल्ली उननि एफसु। फाइनल लास्ट सुपर 52 गोल उसमें। हाँ हमारे सुपर 50 ऑरेंज कलर कदम लगा पूरा भाई मसा से भाई दिल्ली उन्नीस एफसू सुपर 50 हमारे ऑरेंज कलर। सुपर 50 जिंदाबाद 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 सुपर 50 जिंदाबाद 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 सुपर 50 जिंदाबाद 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 सुपर 50 जिंदाबाद। First of all, I give my thanks to the organizer of this event. Although, as I mentioned, although you are very less in number, but your presence makes great. Your performance makes great. Although this is sports you have organized just for namesake, but to get together, to make it united among your people, among our Northeast people. So this is an opportunity you are getting. So let me give my congratulations to the students who are preparing for IAS examination. They have come out victory, and the other students, of course, they are seniors. They have always experience, and they will also very soon become officers, and they will serve the nation. One, thank you for participating and spending your time enjoying the football. Thank you. Hi, लोगोफोर थांनोसै जों दा ओंखारबाय आरोना ओमफ्राय गेटआव रिफ्रेशमेन्ट होदो जाग्रा बेखौ जों जानानै थांसिगोन आरो नाबा आथिङाव दुब दुब पिला मेंबाय गथ'आ फुंनि 4टा बाजानिफ्राय उथिनाय फुङाव एग्जामनि थाखाय फरायनो उथिखादोंमोन नायो ओमफ्राय फैखाबाय डाइरेक्ट स्कुलनिफ्राय लाना फैदो जाग्रा होदों ओमफ्राय जानोसै आरोना जोङो। रुको मैं अभी जाऊंगा और अपना हाथ घुसाऊंगा 3 लेके आऊंगा देखना। ओके लाबो होमबा हायोबा।